हामबाय हास्तेनि जत लुकुरत्न त्रिपुरा बिसि कतालो तैया गई आनि खा गाहाम हामजाबमा तै खुलुमाया फारो ताक्लाई गो लाइथांनि बिसि रगनिहाय तिरिं बिसि कतालनो फोरों जागाव पालायलायनाय एवं पालायनायनि बागै रुवाजिमा खालायजा जत जागावनो कचां खालाय पालाय मानथन अब नतैया गई राज्यनि जत दफानि लुकुरत्न आं कयो जेन तिरिं बिसि कतालनो खाबाय खुबाय तमथकमाबाय लामसगै पालायनायनि बागै कयजाओ तै आबुनि साथे साथे मुइटु फ्लायरनानि मुचुंगो जे त्रिप्राब्द जेमन 590 इंराजी ख्रीष्टाब्द चीनी त्रिपुरा हानि बबाग्रा जुजारुफा 118 नम्बर बबाग्रा बांलानि एकटा अंचल जय खाई जे चबा खाई सेबी नाई मामानी चबा कपलाई खाई फाइमानी आबुन तुया गई जे त्रिप्राब्द तिरिं बिसि लेखानानि जेंगि फाइमानी आबो ताकलाई राची ब्रै थामची थाम अर्थात 1433 त्रिपुरा बिसि अंगनानि थाम दंगो आबुनि बागै आं अमनो कयलानि बुसंगो अजराओ जे सिनि राज्यनि जत लुपुरो राज्यनि जत लुपुरो लाइथांनाय बिसिनि हायनो ताकलाइबो जोंगो 362 दिन बिसि खलगो गाहाम गोरों खालाय स्टेटनि हास्तेनि डेभलपमेन्ट खालाय जत पलिटिकल पार्टी जत रिलिजननि बररक जत जातिनि बररक जत गाहाम गोरों खालाय जों कचां दङै थांमानानि बागै बिसि कतालनि आग मुहूर्त आं राज्यनि जत लुकुरनो हामजागमा तैखा गाहाम रुई कचार एक्चुअली ताबो हास्तेओ जे একটা অংশ শিখলারক শাস্ত্রক সারক যেভাবে হামিয়া তংমং হামিয়া চামং হামিয়া নংমংবাই গদাलै তংमै तंमानि आरनि हते यगै फाइनानि बागै आं कयदानि बसुङो ताकलाइनि बिसि कतालो ताकलाइनि बिसि कतालो जों একটা থিম नारकनानि नांनाय चिनि একটা কক बौद्धमा एवं একটা चिनि কক समाय दंना नांनाय जे 1433 तिरिं बिसि कताल बिसि कतालो जों चिनि तंमं हामिया चामं हामिया वानसुमं हामिया अबरक जेन ईश्वर जोंनो आ जागाव ताखिग्लायथन जोंनो गाहाम लामाव लांसिथन आबनो राज्यनि लुकुरक नि थाने आबनो ईश्वरनि थाने आं सुरिनानि मुचुंगो एवं सुरियो जेन चिनि दफानि बरक गंथन बयनि दफानि बरक गंथन विशेष खाय जे शास्त्रक सारक इयट्रक जेबाबे निसावो जेबाबे साम हामियावो नंमं हामियावो ड्राग्स इनभल्व होई तंमानि हयते याक्का गैथन ईश्वरनि थाने प्रार्थना खालायो एवं ताकलाइनि बिसि 1433 त्रिपुरा इरा तालहिं बिसि कताल जेन गाहाम गोरों खालाय थांथन तेयं हायख्लायनो जे 362 दिन बिसि कलगो प्रत्येकटी दिन प्रत्येकटी मास प्रत्येकटी जड़ावनो जत्तनि बागैनो गाहाम मुंथन आबुना मतायनि थाने सुरियो।